दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। पीएम किसान सन्मान निधि यजना स्किमनि 22थि किस्ति रां हाबनाय समा सफैलायबाय। बेनिखायनो गोबां पीएम किसाननि रां मोनग्रा बेनिफिसारिफोरा मिथिनो लुगैदों पीएम किसाननि रां 22थि इनस्टलमेन्टआ माब्ला हाबगोन। गोबाङानो मिथिनो लुगैदों, गोबाङानो सोंहरदों। दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै पीएम किसाननि 22थि इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। आरो मस्ट इम्परटेन्ट जोङो पीएम किसाननि आपडेट सावरायगोन। बेनो जाहैबाय एबार 22थि इनस्टलमेन्टआव गोबांनियानो खिन्थु राङा हाबनाय नङा। गोबांनियानो पीएम किसाननि एकाउन्ट रां हाबनाया बियो स्टप जानो हागौ। आरो मोनफ्रोमबो किस्ति रां सोगाफ्रोमबो गोबांनियानो प्रब्लेम जादों, राङा स्टप जाबोगासिनो दं। एबारबो बे 22थि इनस्टलमेन्ट रां सोनायाव गोबांनियानो पीएम किसाननि राङा दाब दाब जायगा लायै जायगा स्टप जानो हागौ। बे मानि थाखाय स्टप जागोन, नोंथाङा रांखौ मानि थाखाय मोननाय नङा, आरो जाय बिथांमोननिया स्टप जानानै दं नोंथाङा रांखौ मोनफिननो मा खालामनांगोन, जोङो गासैबो डिटेल्स प्रसेसखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन। आरो गोदान एप्लाइ बानायनायफोरनिबो जोङो आपडेटखौ नायगोन। जुदि नोंथाङा पीएम किसानाव गोदान एप्लाइ बानायदों बा नोंथाङा माबा मोनसे प्रब्लेमनि जाहोनाव पीएम किसाननि रां मोनाखैमोन, नोंथाङा रां मोननो थाखाय मा खालामनांगौ, जाय बिथांमोननिया राङा स्टप जानानै दं, नोंथाङा गावबा गावनि पीएम किसाननि स्टेटासखौ नायनानै बोरै बुजिगोन नोंथाङा पीएम किसानाव रां मोनगोन ना मोना, जोङो बेफोर गासैबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै जोङो गासैबो डिटेल्सआव जोङो सावरायगोन आरो नायगोन। जुदि नोंथाङा बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां, गभर्नमेन्ट स्किम बेफोरबायदि आपडेट नायनानै मोजां मोनो, जुदि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअ'खौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय जुदि इन्टारेस्टेडबा। दानिया जोङो सावरायग्रोनि पीएम किसाननि रां सोनायखौ लानानै गोबाङानो गोनो गोथो जादों। रांखौ माब्ला सोगोन गोबाङानो सोंहरदों। जोङो दानिया बे आपडेटखौ सावरायनि। नोंथांमोना नैबे पीएम किसाननि रां सोनायखौ नैबे पीएम किसान पर्टेल बा बायदिसिना नोंथाङा पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटफोरनि जोहै मिथिनानै मोनखागोन। दा नाथाय पीएम किसाननि फाइनाल रां सोनायनि आपडेटआ अफिसियेलि ओंखारनानै फैयाखै। नाथाय पीएम किसाननि रां सोनाय फाइनाल मान्थआ नैबे फेब्रुवारि मान्थआवनो रांखौ सोनांगौ नियम मथे। मानो होनोब्ला मास मोनब्रैनि गेजेर गेजेर बे पीएम किसाननि रांखौ सोनाय जायो, बोसोराव खेबथाम सोनाय जायो। बेखायनो नोंथांमोना नैबे फेब्रुवारि नङाब्ला नोंथांमोना मार्चहालागै बे पीएम किसाननि बे रां हाबनायखौ नोंथांमोना नेनांगोन। मानो होनोब्ला नैबे फेब्रुवारि मान्थआवनो नियम मथे राङा हाबनांगौ। पीएम किसाननि फाइनाल रां सोनाय मान्थआ नैबे फेब्रुवारियानो। मानो होनब्ला फेब्रुवारि मान्थआवनो पीएम किसाननि रांखौ हरनाय जायो। दानिया नोंथाङा रां सोनायनि बागै एसेब्लाबो मिथिबाय। बेनि रां सोनायनि जुदि आपडेट फैयो आं नोंथांमोननो भिडिअ'नि जोहै बेनि आपडेटखौ खोन्थाहरगोन बा नोंथाङा हारसिङैबो मिथिखागोन। दानिया जोङो मोनसे गोनांथार आपडेट सावरायनि। बेनो जाहैबाय गोबां प्रब्लेम जादों पीएम किसाननि रां मोनखाबोबाय थानाय बेनिफिसारि अकस्मात बे पीएम किसाननि एकाउन्ट रां हाबनाय बेयो बन्द जानानै थादों। गोबांनियानो थादों, बन्द जालांदों, दासिमबो रांखौ मोनाखै। नैबे 21 इनस्टलमेन्टआवबो गोबांनियानो पीएम किसाननि जाय बिथांमोना रां मोनखाबोबाय थायो गोबांनियानो अकस्मात बन्द जादों। बे मानि थाखाय जादों, नोंथाङा रांखौ मोननो थाखाय मा खालामनांगोन आङो नोंथांमोननो एसे आपडेट खोन्थाहरनि। राङा अकस्मात मानसिफोरनिया मानि थाखाय स्टप जादों बेखौ आङो सिगांनि भिडिअ'आवबो खोन्थादों। बेनि आं नोंथांमोननो सलिउसनखौबो खोन्थाहरनि। नोंथाङा बोरैहाय रांखौ मोनफिननो हागोन जुदि नोंथांनिया अकस्मात बेबायदि प्रब्लेम जादोंबा। नैबेयाव इम्परटेन्ट, बेयाव नटिस होनानै दोनखादों, नोंथांमोना नुनो मोनदों पीएम किसाननि रां बन्द जानाय। नैबेयावनो नोंथांमोना नुनो मोनदों, बेयाव रोखायै मोनसे नटिस बहायखानानै होदों। नैबे मोननै अपसन होदों बेयाव, मोनसे आरो नैबे मोनसे। बे मोननै
जाहोननि थाखायनो गोबांनियानो अकस्मात पिएम किसाननि रां हाबनाया बन्द जादों। एबारबो गोबांनानो दाब दाब जायगा लायै जायगा बेबायदि प्रब्लेमा जानो हागौ। 22थि रां सोनायाव गोबांनियानो बेबायदि प्रब्लेम जानानै अकस्मात नोंथांनि पिएम किसाननि रां हाबनाया स्टप जानो हागौ। बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों, जाहाथे नोंथांनि रां हाबनाया बन्द जाया, नोंथाङा सिगांफ्रोमबो रांखौ मोनबाय थानो हायो। बेनि आं नोंथांमोननो मोनसे आपडेट खोथाहरनि। आरो जाय बिथांमोना बेबायदि प्रब्लेम जानानै नोंथांनि पिएम किसाना बन्द जादों, नोंथाङा मा खालामनांगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोथागोन। नैबेयाव आं नोंथांमोननो खोथाखांबाय, बेयाव मोनसे इम्परटेन्ट बेयाव मोनसे आपडेट लिरनानै होदों। नैबे फार्मार हु एक्वायर लेन्ड अनारशिप आफ्टार 01/02/2019 नैबे मोनसे केस, जाय बिथांमोना गावबागावनि हाखौ नोंथांमोना जुदि नैबे 01/02/2019 जुदि नोंथाङा नोंथांनि नाम बानायदों, बे हाजोंनो जुदि नोंथाङा पिएम किसानखौ एप्लाइ बानायदों, बेबायदि जुदि नोंथाङा बानायदों, बे पिएम किसाननि गाइडलाइननि बाहेरायाव गोग्लैयो। बेनिखायनो बेबायदि कन्डिशनाव गोबांनि पिएम किसाननि एकाउन्टखौ स्टप खालामनाय जादों। आरो मोनसे नैबेयाव मोनसे इम्परटेन्ट मोनसे बेयाव लिरनानै होबावदों, बेनो जाहैबाय फेमिलि मोनसेयावनो 2-3 मानसि हा मोनसे, बे हानि डकुमेन्ट गांसेजोंनो 3-4 फेमिलि न'खरसेयानो बानायदों। बेबायदि केसावबो गोबांनियानो पिएम किसाननि रां मोननाय बे रां हाबनाया बन्द जानानै दं। आरो गोबांनियानो जाबाय दं, बियो जागासिनो दं। बेबायदि जाहोनाव गोबांनियानो बे पिएम किसान रां मोनखाबोबाय थानाया बन्द जादों। दानिया जुदि नोंथाङा बेबायदि प्रब्लेमाव गोग्लैदों, नोंथाङा दानिया बोरैहाय मिथिगोन आरो नोंथाङा मा खालामब्ला रांखौ मोनफिननो हागौ, आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो खोथाहरनि। बा जाय बिथांमोना रां मोनबाय थायो, नोंथांमोनाबो रांखौ मोनबाय थानो थाखाय मा खालामनांगोन, आङो नोंथांमोननो बे आपडेटखौ खोथाहरनि। नोंथाङा गावबागावनि मबाइल फनाव फैनांगोन। फैनानै नोंथाङा नैबे पिएम किसान, आङो बेनि लिंकखौ भिडिअनि गाहायाव होखादों। नोंथाङा लिंकआव थुनानै नैबे पर्टेलाव हाबनानै नैबे नोंथाङा नाउ इउआर स्टेटासआव क्लिक खालामनांगोन। नोंथांनि बे फैसा हाबनाया बन्द जानायखौ नोंथाङा चेक खालामनो थाखाय, नोंथांनि गासैबो डिटेल्सआ अके दंना गैया, नोंथाङा चेक खालामनानै नायनो थाखाय नैबेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बहायनानै पिएम किसाननि आरो नैबे केपसाखौ बहायनानै नैबेयाव मोनसे OTP बिहरनानै नोंथाङा पिएम किसानाव नोंथाङा लगइन जानांगोन। बेखौ बयबो हाखायो। नोंथाङा बेखौ स्टेप बाय स्टेप बानायनानै पिएम किसाननि नोंथांनि मेन पर्टेलाव नोंथाङा नोंथांनि एकाउन्टआव नोंथाङा लगइन जानांगोन। आं दानिया नेक्स्ट स्टेपखौ देखायनि। दानिया नोंथाङा बेबायदि गावबागावनि पिएम किसाननि मेन एकाउन्टआव हाबनानै नायनो हागोन। जुदि नोंथांनि पिएम किसाननि रां हाबनाया बन्द जादों, बेयावनो मोनसे नोंथाङा इनएलिजिबिलिटि, नोंथाङा बेयाव मोनसे अपसन नुनो मोनगोन। बेयावनो नोंथाङा रोखायै नुनो मोनगोन आं दहाय मख'नाय मोननै अपसन, नोंथांनि हानि 2019 आरो जाय बिथांमोना न'खरसेयावनो 3-4 बे फेमिलिफोरा मोनसे हानि डिटेल्सजोंनो पिएम किसानखौ एप्लाइ खालामनानै रां लाबाय दं। बेबायदि प्रब्लेमफोरनिया पिएम किसाननिया दाब दाब जायगा लायै जायगा स्टप जागासिनो दङ। दानिया नोंथाङा बेबायदि नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनगोन, नाथाय नैबेयाव बे आंनिनो नैबे पिएम किसाननि नैबे नोंथांमोना दा नुबाय थानाया बे आंनिनो एकाउन्ट। आंनिया दासिम बेबायदि जायाखै। नोंथांमोना गावबागावनिखौ बेयाव बेबायदि नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा चेक खालामग्रोनांगोन नोंथांनि इलिजिबिलिटि स्टेटासा थिग दंना गैया। नैबे इलिजिबिलिटि स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनांगोन। बेयाव चेक खालामनायाव नैबे लेन्ड सेन्डिं बियो येस थानांगोन, EKYC आ बियो येस थानांगोन, आरो आदार बेंक एकाउन्ट सेडिं बियो येस थानांगोन। बे मोनथामाथ' नोंथांनिया अके थाथारनांगोन पिएम किसानाव रां मोननो थाखाय। बेनि बादैबो बेयाव इनएलिजिबिलिटि मोनसे अपसन नुबावगोन। जुदि नोंथांनि राङा स्टप जानानै दङब्ला नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय हाबनानै। दानिया जाय बिथांमोननिया माबाफोर प्रब्लेमनि जाहोनाव जुदि नोंथाङा रां मोनाखै, नैबे लेन्ड सेडिं, नैबे EKYC, नैबे आदार बेंक एकाउन्ट सेडिं, नोंथाङा बे अपसनफोरखौ थिक खालामनानै लानांगोन। नैबे EKYC आ जाहैबाय नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै आखाइनि फिंगारप्रिन्ट होनांगोन। आरो नैबे लेन्ड सेडिंआ जुदि न' जादों, नोंथाङा नोंथांनि हानि डिटेल्सखौ एग्रिकालसार अफिसाव नोंथाङा साबमिट खालामहैनांगोन, बा पिएम किसान पर्टेलाव नोंथाङा बेयाव सेन्ड खालामफिननांगोन। नैबे आदार बेंक एकाउन्ट सेडिंआ जाहैबाय आदारजों बेंकजों लिंक थानांगोन। बे मोनथाम अपसना थिक थानांगोन। आरो नोंथांनि नैबे मोनसेयाव
अपसना नैबेयाव फैयाखै, इनएलिजिबिलिटि फैगोन जाय बिथांमोननिया स्टप जानानै दं। बे मोननै प्रब्लेम जानानै दं, हानि प्रब्लेम आरो न'खरसेयावनो मोनथाम मोनब्रै बेबायदि प्रब्लेम जादोंब्ला नोंथाङा फार्मार आइडिखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो नांगोन। फार्मार आइडिखौ एप्लाइ बानायफिननानै नोंथाङा प्रुफ होनांगोन। एग्रिकालसार अफिसाव नोंथाङा प्रुफ हिसाबै बेखौ होफिनबानो नोंथाङा पिएम किसाननि रांखौ मोनफिननो हागोन। मानो होनबा फार्मार आइडिया बे मोनसे जेनुवेन मोनसे फार्मारनि आइडि कार्ड जायो। बेखायनो जाय बिथांमोननिया बेबायदि प्रब्लेम जानानै रां मोनाखै, नोंथांमोना फार्मार आइडिखौ बानायबानो जाबाय। बा जाय बिथांमोना अलरेडि रांखौ मोनबाय दं, नोंथांमोनाबो फार्मार आइडिखौ बानायनानै दोनबानो नोंथांनि बे प्रब्लेमा फैनाय नङा। हानि प्रब्लेम आरो न'खरसेयावनो मोनथाम मोनब्रै बानायनाय बेबायदि मोननै प्रब्लेमनि थाखायसो गोबांनियानो बन्द' जादों। बेबायदि प्रब्लेमा फैनाय नङा। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। बेनि रां सोनायनि माबाफोर जुदि गोदान आपडेट फैयो, नोंथांमोननो भिडिअनि जोहै शेयार बानायगोन। एसेनोसै।